हेलो गाइस दिनैहाय नैबे दैसा नुहुरनायखौ थेनो नागिरदों बे थेनाया सुरु दिनैहाय माने जितु आङो मैया दाख्लैनिफ्राय आङो जितु देखायबाय थादोंमोन बे देखायबाय थानायखौहाय दिनै जावफुंसिगोन आरो लोगोसे नैबेखौबो थेसिगोन थेनो थाखाय मानसिफोरा दिनै थेगोनखाय बहुद मानसि बेवहाय नायफैदों बेवहाय ब्रह्म धोरोमनिबो मोनसे नियम खानुनखौ बानायनानैहाय फुजा आरिखौ होनानैहाय दिनैहाय बेवहाय थेनाय जागोन आरो दा नै थेग्रा मानसिफ्रा गासैबो माने रेडि जानानै दंखाजोबखायो दिनैबो बिसोरो सुरु थेसिगोन दै थेनाया माबायदि थेयो नोंथांमोना नायबानो जाबाय माबायदि गस्ला बेसेबांबा गिदिर गिदिर लानानैहाय बेवहाय थेयो दैजों बालाजोंहाय लाबोनानै नैबे बस्थायाव सोयो बे बस्थायाव सोनानैहाय दैखौहाय माबोरै दिहुनो नोंथांमोना नुगोन अनलि बालाल' थायो बेवहाय दैखौ बेफोरबायदि लिक बानायो ओमफ्राय बिनि उनावहाय अनलि बेवहाय बालाल' स्टक खालामनानै थायो बेफोरबायदिनो बस्थाफोरा नै जाब्लागासिनो दं Kalau nangkep pun gini dia. Thank you.
Terima kasih.